Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं खोन्थागोन FM WhatsAppनि बागै। बेयाव मैयासो मोनसे आपडेट फैदोंमोन FM WhatsAppआव। बेखौ आपडेट होनानै ला नोंथांमोना जायफ्रा आपडेट होआखै आरो जायफ्रा बे WhatsAppनि बागै मिथिया आं बेखौ माबोरै डाउनलड खालामनांगौ अबेनिफ्राय मोनो बेखौ आं सिगांनि भिडिअआव बानायनानै होखांबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायहैबानो जाबाय आरो भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दायो फैदो जोङो मा WhatsAppआव नोंथांमोना नुदों नै आंनि WhatsAppनि आइकना बोरै सोलायना दङ बेखौबो आं माबोरै सोलायो बेखौ आं दायो खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। स' दायो जों WhatsAppआव हाबनोसै। बेनो WhatsApp आंनि WhatsApp हाबनाय लोगो लोगो नाय नोंथांमोना आंनि लुक्स डिजाइनखौ नाय माबायदि नुदों नोंथांमोना। प्ले स्ट'राव मोननाय WhatsAppनिख्रुइ बे WhatsAppआ माबायदि नोंथांमोना नाय बहुद डिफारेन्ट दं नंगौना नङा। स' नायदो बेफोर माबोरै जाखो माबोरै खालामखो आं बेखौ नोंथांमोननो खिथालांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। स' जोङो दायो फार्स्टआवनो थांनोसै नैबे खनानि सिन मोनथामाव। बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना नुगोन FM Watch गोजौआव फार्स्टआवनो नुदोंना बेयाव थुनानै होयो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बिदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेयाव नोंथांमोना नाय FM Teams नुदोंना नैबेयाव बेखौ थुनानै होयो। बेखौ थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गोजौआव नुदों डाउनलड FM Teams। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव बहुतथा टिम्स नुनो मोनगोन। गोदान गोदान टिम्स फैदों मैया आपडेट जानायनिफ्राय। नायदो नै मैयासो आपडेट जादों बे 24 आगस्ट। दिनै 25 नालाय मैयानि आपडेट बेयो मैया आपडेट होदों मैया आपडेट फैदोंमोन। आं दानिसो आपडेट होदों होनाया। दानिया बेफोरखौ जों एप्लाइ खालामना नायनोसै माबायदि नुयो लुक्सफोरखौ नायनोसै। आङो नैबे व्हाइटखौनो होनोसै दे व्हाइटआव माबानानै होनोसै बेखौ। बेयाव इनस्टल नुदोंना नैबे इनस्टलाव नोंथांमोना थुनानै होयो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन नै एप्लाइ बेयाव अकेआव थुनानै होबानो जाबाय। अकेआव थुनाय लोगो लोगो नै बेफोरदि जाबाय नै व्हाइट जाजोब्बाय। व्हाइटखौ बारा मोजां मोनासै बेलेग होनि दस्रा नायलां नैबेखौ होनोसै ग्रिनखौ होनाय लोगो लोगो नै बिदि नुजाबाय। बेयाव बेलेग बेलेग दं दै बेलेग बेलेग टिमाव बेलेग बेलेग माबा नुजायो। बेयाव नै जोङो दा WhatsAppसो नुनो मोनदों ना। दायो बेखौ जों दस्रा टिम लागायनानै होनि दस्रा टिम लगायनि नैबेखौनो होनि गोमोखौनो होनि। बेयाव नै WhatsApp नुजायालासिनो जोंनाव मा नुजाखो WhatsApp नुजायालासिनो जोंनाव कलेट नुजाबाय। कलेटआ मा कलेटआ जाबाय आंनि नाम आं बेखौ कलेट लिरनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन। सेटिंसआव थांनानै नै बेखौ लिरनानै दोनदों नै बे आंनि नाम आं बेखौ लिरनानै दोनदों मिथिबाय। स' बेयो बे सायावनो नुजादों नै आंनि नामा डाइरेक्ट सायावनो नुजाबाय सानि स्क्रिनाव बिराद मोजां नुदों। नोंथांमोना जि नाम दङ नोंथांनि जिखौ लिरना ला जेनेबा नोंथांमोना जिखौ मोजां मोनो। दानिया फैदो नेक्स्ट फिचार्स बेयावनो फैगोन FM Watchआवनो। बेनि उनाव नोंथांमोना थां इउनिभार्सेलाव थांनानै नोंथांमोना कालार्सआव थां गोजौआव। बेयाव नोंथांमोना गासैबो कालारखौ चेन्ज खालामजोबनो हागोन इउनिभार्सेल कालार चेन्ज कालार एभरिवेयार बेखौ सोलायनाय लोगो लोगो गासैबो कालारानो चेन्ज जाजोबगोन मिथिबाय। बेयाव जोङो बे कालारनि अपसनाव थुदों दै बे कालारनि अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बिदि नुनो मोनगोन सलिड कालार आरो ग्रेडियेन्ट कालार। सलिड कालाराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसेल' कालार चुज खालामनो हागोन मिथिबाय। मोनसेल' कालार चुज खालामनो हागोन। नायदो नोंथांमोना माबायदि जादों नै बिदि जाना थाबाय। दानिया जों थांफिननि आं नोंथांमोननो खिथानि बावनो थुनानै ग्रेडियेन्ट कालाराव थुबाथाय नै जोंनाव मोननै अपसन फैयो। नोंथांमोना कालारखौ मिक्स खालामनो हागोन आरो ना। 1 कालार 2 कालार दं। 1 कालाराव थुबाय जायखिजाया मोनसे आं माबा होबाय नै बेखौ होबाय आं। ओमफ्राय दानिया 2 कालाराव जोङो माखौ होनो बे गोमोखौनो होनोसै नै बेखौ होनाय लोगो लोगो नै बिदि कालार जासिगोन बेयो मिक्स जासिगोन। दानिया अके होनानैसै अके होनाय लोगो लोगो जों सिङाव नायफिनसै नायदो नै बिदि कालार जाबाय बरिया नुदों ना। बिदि नोंथांमोना चेन्ज खालामनानै लानो हागोन आरो ना। दानिया इउनिभार्सेलावनो थां। दानिया स्टाइल्स नै सेकेन्ड अपसनाव दङ स्टाइल्स कालार्सआव नोंथांमोना बहुतथा माबा दंबावो नै बेफोरखौ गासिखौबो चेन्ज खालामजोबनानै लानो हायो। नोंथांमोना चेन्ज खालामनानै लाबानो जाबाय माखौ मोजां मोनो माखौ मोजां मोना नोंथांनि गोसो। जायखिजाया आं इम्परटेन्टखौल' खोन्थानोसै बेफोर गासिखौबो नोंथांमोना चेन्ज खालामनानै लाजोबनो हायो। दानिया स्टाइलाव फैदो। स्टाइलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नुदोंमोन नै फन्ट स्टाइलाव नोंथांमोना नोंथांनि लेंगुवेजनि स्टाइलखौ माने सोलायनानै लानो हागोन आरो ना।
माबायदि डिजाइन नांगौ नोंनो बेखौ नोंथांमोना सोलायनानै लानो हागोन। आंनो बेखौ होना दोननोसै, बेखौ दोनबाय। बेखौ दोननाय लोगो लोगो नै बेयो सोलायगोन। नायदो नै दानिया फैफिनदो बेयावनो एफएम वार्ड्सआवनो इउनिभार्सेलावनो फैफिन। बेनि उनाव स्टाइलावनो फैफिन, स्टाइल्सआव। बेनि उनाव नै लान्चार आइकन आं दहाय बुंदोंमोन ना आइकनानो आंना बेलेग होननानै। लान्चार आइकन बे लान्चार आइकनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेयाव बायदिसिना आइकन नुनो मोनगोन, गुबुन गुबुन रोखोमनि आइकन नुनो मोनगोन ना नोंथांमोना अबेखौ होना दोननो गोसो होनो हागोन। आं दानि नैबे आइकनखौ होदोंमोन ना, बेखौ जोङो चेन्ज खालामनोसै। नोंथांमोना जिखौ मोजां मोनो हो। आं दायो माखौ होनो, जेनेबा एग्जाम्पल हिसाबै नैबेखौनो होनोसै आं। नैबेखौ होनाय लोगो लोगो बेयो एप्लाइ जाहैबाय, निउ आइकन एप्लाइ जाहैबाय। स' जोङो नायहैनोसै सोलायदोंना सोलायाखै, नोंथांमोना नुनो मोनगोन। नायदो नैबे चेन्ज जागोन दे। नायदो नै चेन्ज जाबाय, नुदोंना? नै चेन्ज जाबाय, बेलेग जाबाय बेखौ सोलायनाय लोगो लोगो। स' नोंथांमोना बिदि चेन्ज खालामनानै लानो हागोन। गुबुनफोरा सानगोन नोंथांनि वाट्सएपआ अबेयाव दंब्रा, माथो मोनाखै होननानैसो नोंथांनियाव सोंलायनांगोन। मानो होनबा जोंनाबो वाट्सएपनि आइकननि लान्चारा बेलेग जाबाय। स' बेबो मोनसे जोबोद मोजां फिचार्स। दानिया जों थांफिननोसै बेयावनो। नायदे आं जेबो फेक बानायाखै, आं बेयावनो थुगोन, नोंथांमोना नाय। बेयाव थुनाय लोगो लोगो नै आंनि वाट्सएपनि माबाया फैफिनबाय। स' दानिया फैदो इउनिभार्सेलावनो फैदो। नै गाहायथाराव मोनसे अपसन नुनो मोनदों सेटिंसआव, बेयाव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन नै आं इम्परटेन्ट माबाखौल' खोन्थागोन नोंथांमोननो। इनक्रिज फरवार्ड लिमिट, बेखौ मा जोङो फरवार्ड मेसेजेस आप टु 250 सार्च। नोंथांमोना खनसेयावनो मा 250 सुबुंनो मोनसे मेसेजखौनो फरवार्ड खालामनो हागोन सिलेक्ट खालामनानै। स' बेयो अन थाखायो, नोंथांमोना बेखौ अननै दोन। बेबो मोनसे जोबोद मोजां फिचार्स। 250 सुबुंनो नोंथांमोना डाइरेक्ट खनसेनो मोनसे मेसेजखौ फरवार्ड खालामनो हागोन। स' जोङो प्ले स्ट'राव मोननाय वाट्सएपआवथ' बेफोरदि जोङो अपसन मोना। स' बेखौ अन खालामनानै दोन, बेयोथ' अनलाइन थाखागोन, अनैनो थाखागोन बेयो, सरि। दानिया इनेबल अलवेज अनलाइन, नैबेखौ नाय, इनेबल अलवेज अनलाइन। जुदि नोंथांमोना बेखौ अन खालामनानै दोनोब्ला नोंथांनि डेटाया अन थाब्लानो गुबुना नोंखौ अनलाइन नुबाय थागोन, नोंथाङा वाट्सएप नायाखैब्लाबो, मिथिबाय? स' बेखौ नोंथांमोना अन खालामनानै दोननो गोसोबा दोन, दोननो गोसो गैयाबा बे नोंथांनि खोथा। जुदि नोंथाङा सानो आंखौ अनलाइन नुबाय थाथों, अनलाइन गैयाबाबो होननानै सानोब्ला नोंथाङा अन खालामनानै दोन आरो अफ खालामनानैबो दोननो हागोन, नोंथांनि गोसो बेयो। स' बेखौ आं अफैनो दोनथ'बाय। दानिया फैदो इमेजेस एन्ड भिडिअ मड्सआव फैदो। बेयाव मा नोंथाङा नै सेन्ड इमेजेस इन फुल रिजलिउसन, नोंथाङा बेयाव नै 6 MB सिम मेसेज पिक्सार कुवालिटिखौ हरनो हागोन आरो। जोंनियावथ' मा वाट्सएपआव जोङो प्ले स्ट'राव मोननाय वाट्सएपआव मोनसे बहुत MBनि बा 4-5 MBनि पिक्सार हरबाबो जोंनिया मा गावस्राहैजोबोसो, नुवानो मोजाङैनो। स' बेयाव नोंथाङा 6 MB सिम मोजां कुवालिटिनि नोंथांमोना पिक्सार सेन्ड खालामनो हागोन आरो ना। बेयाव नों खमायनानैबो लानो हायो, 1 MBनि लानो हायो, 2 MB, 3 MB, 4 MB, 5 MB, 6 MB सिम दङ। स' नोंथांमोना बेखौ फुलैनो दोन, 6 MB सिम दोन, होमबाना नोंथांमोननि पिक्सार सेन्ड खालामनाया मोजां कुवालिटिनि थांगोन। आं माखासे फिचार्सफोरनि बागै खोन्थाजोबखांबायानो, मोननै भिडिअ बानायखांबाय आं बे वाट्सएपनिनो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायहैथां, मोननैबो भिडिअखौ नाय, होमबाना बुजि मोनगोन अबेखौ मायाव बोरै इउज खालामो, नोंथांमोना नायहैबानो जाबाय। स' भिडिअआ बेखिनियानो, मोननै भिडिअ बानायखांबाय नालाय आं, बेखिनियाव दंमोन माखासे, बेयाव माखासे थाबाय दा। स' नोंथांमोना भिडिअखौ नायहैथां, मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै हो। स' नायदो नै लुक डिजाइन बिराद मोजां। स' नोंथांमोना डाउनलड खालामनानै ला बयबो नायनानै। स' गोजोननाय थाबाय।